बेखायनो गिदिर गिदिर बिबान गोनां दैदेनगिरि बिथांमोना खोथा आरो बाथ्राखौ सानै हयै बुंनांगौ, जाहाथे जोंनि गेजेराव जेबो बेले-बेजे जाया। जायखौ जों थैयाव सोनानै लाबाय, बड'लेण्डआ जोंनि ब्लाड राइट्स होनलायनो हाबाय। बे बाथ्राखौ जों जेब्लाबो इयुन जोलैनि गोसोआव सोलांबाय थानांगोन, रायजो राजानि गोसोआव सोलांबाय थानांगोन। खुलुमबाय। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। हरनि 10:30 बारा जाबाय समा। गुसुआबो बारायनायनिफ्राय बारायगासिनो दं। आसा गाइसमोन, आङो दासान्दि जोबोद बेस्थ'आव दं। भिडिअ'नि फारसे खेल खालामनो हाया जागासिनो दं। अब्लाबो आङो दिनैनि समाव मोनसे खोथाखौ सानबाय थानानै बे भिडिअ'खौ लाबोनाय जादों जे दाख्लैसो गोदानै एबसु दानायनि खोथा। दिनैसिमाव सुबुंफ्रा, रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानानै दं। गोदानै एबसु दानायनि खबरा मा जाखो? दिनैसिमा दामारखोना दामारदिया? दादोंब्ला आफादगिरिया सोर आरो गाहाय नेहाथारिया सोर? बायदिसिना सोंलु रायजो राजाफोरनि गेजेराव, गामि ओनसोलावबो। दा बेखायनो आङो दिनैनि समाव रावखौबो एडभाइस होनो थाङाखै। बुंनायनि मोन्थाय दं हिसाबै आंनि थौले मेलेमजों जा सौहानाय बे बाथ्राखौ आङो बुंनांगौ होननानै साननानै लादों आरो बुंनो नागिरदों। गिबियावनो आङो बे खोथाखौ बुंग्रोनो नागिरदों आरो आंनि बुंनायाबो जे राइटजोब बे नङा आरो लाथारनांगौ बेबो नङा। जे आंनि भिउखौ आं होनो नागिरदों। एकर्डिं टु मी, बर' जाथिनि गेजेराव एबसु बादि आफाद जोनोम जानाया जाथिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर बोर होननानै आं साननानै लायो। दिनै एबसुआ जोनोम जाजेननायनिफ्राय मा मावबोखो, मा मावबोदिया, बेसेबां मोनखो, बेसेबां लस जाखो, बेखौ आं दिनैनि समाव गोदानै बुंफिननांगौनि खोथा गैया। बयबो रायजो राजा, दैदेनगिरि, इयुथ्स गासिबो मिथिजोबखायो। खिन्थु बुंनांगौआ नैबेसो, दिनैनि समाव बे मोनसे पबित्र संगठन, गोथार आफाद एबसु बादि जाथिनि मोनसे बेकबन आफादा गोदानै दाजागोन होननानै मानो ससियेल मिडियायाव फैनो मोनखो? ससियेल मिडियाल' नङा, साफ्रोमबो बर' रायजो राजानि गोसोआव मोनसे कनफिउस जानाय खोथा मानो बेरखांनो मोनखो? साननांगौ बाथ्रा बेसो। जाय आफादाव थानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरखौ लानानै जाबादि सिमां सुजुलांदों, बेबादि आफादा दिनै मानो बेबादि बुंजानो मोनखो? निस्सय माबा मोनसे भुल रिउमार जादों, स्प्रेड जादों एबसुनि दैदेनगिरिफोरनिफ्राय। दायाबो जानो हागौ, नाथाय दानो होननाय खोथाया साननो गोनां बाथ्रा जोंनि थाखाय। खिन्थु एबसुखौ गोदानै दाफिननांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो आरो फोथायो। आरो आंनि बादिब्ला बे मोनसे गोथार आफादखौ गोदान दाफिननानै जोनोम होफिननो हानाय जोंनि बर'नि गेजेराव जाथावा बादि आं नुहुरो। गिदिर गिदिर बिबान थानाया गिदिर गिदिर दायित्व गोनां जायो आरो बिथांमोननि बुंनायाबो रायजोनि गेजेराव जोबोद गोसारो। दिनैनि दिनाव आं बुंनो नागिरनाया बेनो जे बड'लेण्ड मोननायनि
एट प्रेजेन्टआव दायो राहा लामा बा थासारि दं गैया बेजों जेबो खोथा गैया, खिन्थु बर' हारिया बड'लेण्ड नङाबा गोजोनखाया आरो बड'लेण्ड नङाबा जों जिराया होननाय शब्दआबो बिराद शक्तिशालि आरो जों दिनैसिम बे मिजिंखौ लानानैनो बड'लेण्ड मिजिंखौ लानानैनो थांनानै दं आरो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारोब्ला बर' हारिया मालाबाबो रावबो फावसयनाय नङा, बेखौ आंहा फोथायनाय दं। बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरनि रावाबो रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामनाय, इयुन जोलैफोरखौ कनफिउस खालामनाय जानो नाङा जे गोख्रों रावजों गोग्गोम रावजों अख्रां गोमसारजासे जोङो बुंबाय थानो हानांगोन बड'लेण्डनि फारसे, बड'लेण्ड नङाबा जों जिराया होननाय आरो साफ्रोमबो बर' हारिया बड'लेण्डखौ नेवसिगारनो हानाय रावनिबो खुगायाव राव आरो गोहो गैया। बेखायनो गिदिर गिदिर बिबान गोनां दैदेनगिरि बिथांमोना खोथा आरो बाथ्राखौ सानै हयै बुंनांगौ, जाहाथे जोंनि गेजेराव जेबो बेले बेजे जाया, जायखौ जों थैयाव सोनानै लाबाय। बड'लेण्डआ जोंनि ब्लाड राइट्स होनलायनो हाबाय। बे बाथ्राखौ जों जेब्लाबो इयुन जोलैनि गोसोआव सोलांबाय थानांगोन, रायजो राजानि गोसोआव सोलांबाय थानांगोन। बेनिखायनो जोङो मालाबा मालाबा भिडिअ'आव नायब्ला नुनो मोनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हज्रिख्राव हज्रिख्राव स्पिच होनाय, जे जांख्रिखां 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 होननानै बुंनाय खोथाया जोंखौ जेब्लाबो गोसोखौ दाद मोनहैयो आरो जेब्लाबो बर' जाथिनि फारसे, बड'लेण्डनि फारसे गोसो दुंखांहोयो, इनकारेजमेन्ट मोनहैयो। जाय आफादाव थानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिर'निफ्राय जागायनानै खम समनि गेजेरावबाबो गोबां बर' जाथिनि थाखाय हाबा मावनानै बिथाङा बड'फा बिमुं मोनदोंमोन आरो जाय सिमांखौ बिथाङा नुदोंमोन आरो दिनैसिमबो जोङो बिथांनि सिमांजोंनो खारगासिनो दं। ओरैबायदि शक्तिशालि सिमां आरो खारलांबाय थागोन, खारलांबाय थागोन। दिनैसिमबो रायजो राजानि थैया बड'लेण्डनि थाखाय गरम। बै समाव फोरोंलांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा फोरोंलांनाय आइडिय'ल'जि, बे आइडिय'ल'जियानो जोंखौ दासिमबो गोसो दुंहोबाय थायो। दिनै बिथांनि हाबा मावनायखौ नुनानै बड'फा बिमुं होदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नट अनलि बड' पिपोल, इन्टायार बुहुमनि माखासे हादरफोराव थानाय इन्डिजिनियास पिपोलफोरा, इभेन साउथ आफ्रिकाखौ लादो, गासैबो थागिबि सुबुंफोरनि सासे बोखांगिरि, इन्डिजिनियास पिपोलनि मेसाया होननानै बिथांखौ गनायदों आरो बियो बिथांनि जारिमिनाव रोखा रोखा लिरनाय दं। गोबां गोग्लैसोनाय, गोबां थागिबि सुबुंफोरनि माखासे बिथांखौ लानानै लिरनाय पएम, प्र'ज बायदि बायदि दङ। बेखौ आं दिनैनि समाव बुंनांगौ गैया, नोंथांमोन बयबो मिथिखायो। बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एबसुआव थानानै गोग्गोम अख्रां गोमसारजासे बर' जाथिखौ फोजाखांनायनि लेक्सार होदोंमोन आरो बर'खौ बुहुमनि गेजेराव गेरेमसा माहारि दानायनि सिमांखौ जोंनो होलांदोंमोन, आइडिय'ल'जिखौ फोरोंलांदोंमोन। दिनै बेबादि मोनसे गोथार एबसुखौ गोदानै दाफिनलायनाय, आं बबेबा मोनसे राजनितिक हान्जानि जानानै बाथ्रा बुङाखै गाइसमोन, आं जेनुइनैसो खोथा बुंदों। दिनै गोदानै एबसु दाफिननो खोथा
ओंखारलायनाया जोंखौ सोमोनांहोयो मानि थाखाय बेबादि जादों। बेनिखायनो आं जोंनि बर'नि साननो हनो गोरों सानसुमै आरो दैदेनगिरि सारमोननिसिम मोनसे आर'ज, जे गासैबो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे राहा लामायाव जाहाथे फैयो आरो बर'नि गेजेराव बेबादि जाहाथे मोनसे गुलाय गुजाया फैया, बेखौनो आङो सारमोननिसिम आर'ज गाबबाय। दैदेनगिरिफ्रा बुंलांदों जाथिखौ थासारिनि नारसिननायाव मालाबाबो गोरोबथा खालामनो हाया होननानै। दा बेखायनो एबसु बादि गोथार आफादा गोथार हाबाखौ मावलांगोन बयहाबो फोथायनाय दं आरो जाथिनि थैस' थांस'नि बिबानखौ रुजुनलांगोन बयहाबो फोथायनाय दं। जोबनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, बे बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनो हागोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।